जादों बे समाव आङो बुंबाय आंनि फैसाखौ खावै लांनानै बेबायदिसो खानायबो जाहैदों नोङो सिख्लाफोरजों खानायबो जादोंल' ना मोदोमबो नाजादों बेफोरबायदि बुंबाय आरो जाहैबाय मनिस्था मोसाहारि आंनि जायगाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरि एरिया अक्सिगुरि गामि आरो आंनि गामिया अक्सिगुरि मुभियाव आङो एक्ट्रेस रल लायो शर्ट मुभिसफोराव आरो दाबो फुल फिल्माव दाबो चान्स मोनथ'वाखै नाजालांबाय थागोन दा बे आइफल इफेक्टनि सिङाव फैनानै नों जे माबायदि सानदों एबा माबायदि फिल खालामदों बिराद मोजां फिल खालामदों मानोखि बिदियाव आङो फार्स्ट टाइम दिनै गिबि खेब ओमफ्राय मोजाङानो मोनदों जायगाफोराबो मोजाङानो आङो फैफेराखैबो आरो दिनै नुफैनानै मोजां मोनबाय आरो नोंथाङा दा बेयाव मा प्रिपारेसन खालामदों मा बेवहाय मोसानायजों लोगोसे माबाफोर एन्टारटेनमेन्ट खालामदों आङो मोसानाय मोनसे पारफरमेन्स लानानै फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि शर्ट मुभिसफोरनि माखासे डायलगफोर होनो नाजानोसै दिनै जे डायलग होगोन बे डायलगनि मोनसे मेन मोजां मोनसे डायलग मिनिहोनो हानाय बे समाव आं माखौ होनो नोंथांमोननि चइस दे सावलु नाम्बार वाननि सावलु नाम्बार वाननिखौ बुंनोसै जे सावलुना खानायबो जानानै फैनाय समाव आं बेखौ माबायदि रायगोन बे डायलगखौ मोनसे होनानै होनोसै आरो बेनो जाहैबाय सावलुना जेब्ला खानाय बोनानै फैयो अब्ला आङो सोंबाय जे ओइ मा फालि खादिदों हो मा फालि खादिदों बोरा बोखारलाय बिदि बुंनोसै आरो ओमफ्राय सावलुना खिन्थु बोखारा बिनि बोखारनायखौ मानेकि आङो बोलाबाय आरो आखाइजों ओमफ्राय नुबाय जे खानाय बोजामारदों बे समाव आङो बुंबाय आंनि फैसाखौ खावै लांनानै बेबायदिसो खानायबो जाहैदों नोङो सिख्लाफोरजों खानायबो जादोंल' ना मोदोमबो नाजादों बेफोरबायदि बुंबाय आरो ओमफ्राय ओरैनोबा जासिगोन दे बियो सोलिगासिनो दङ शर्ट मुभिसफोराथ' सोलिगासिनो दङ ओमफ्राय गोदान प्रजेक्टफोरबो दङ लानांगौ लाथ'वाखै ओमफ्राय बेनो जाहैबाय मोनसे गाबोन एलबाम रिलिज जागोन आंना रिलिज जागोन आरो एसे थाब थानो नागिरगासिनो दङ आदा प्रेक्टिकेलजों लोगोसे आरो बेलासियाव रिलिज जागोन औ आङो शर्ट मुभिस खालामनानै जे शर्ट मुभिस गानानै मोजां मोनो जे आंनि सिमांमोन जेनेबा कालचारावहाय जोंनि बर' कालचारावहाय आङो बेबायदि खामानि मावगोन कालचारावहाय खामानि मावगोन बेबायदि सिमां दङमोन नाथाय दा जाफुंबाय होननायानो जाबाय आरो आदा सुबुर्ण बेनो आंखौ बिथाङा लाबोजेनदों बेयावहाय बेनिफ्रायनो गाजेनबाय ओमफ्राय दा गालांबाय थागोन जेसेबां हायो एसेबां समसिम गालांबाय थागोन आरो दानि जाखांफुनाय एक्टर एक्ट्रेसफोरखौ मा थुलुंगा होनो सानो जे दानि जाखांफुनाय एक्टर एक्ट्रेसफोरखौ मा बुंनो मोजाङानो बयबो मोजाङै मोजां खामानिखौ मावलांबाय थानांगौ बेनो जाहैबाय आरो जोंनि बर' कालचारा मालायफोरनि हारिनि बायदि दासिमबो दावगाथ'वाखै थेवब्लाबो जोंनि बर' लाइमोनफोरखौ जे गावनि रोंगौथि बेखौहाय गावबागाव दिन्थिलांनो आङो बेखौ खावलायो बेखौ लुबैयो आरोना औ जोबनायाव आंनि बेनो जेसेबां हायो एसेबां मावलांबाय थानोसै फुल फिल्माव आङो दासिमबो चान्स मोनथ'वाखै नायलांबाय थागोन नाजालांबाय थागोन बेनोसै आरो बेथ' बिराद गोनां आंनि थाखाय रायजो राजानि गासै बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि बे मोनसे खावलायनाय नोंथांमोननि सापर्टआवसो आङो दिनै बिसिम सफैनो हादों जे आंनि रोंगौथिबाबो आङो बिथांमोननि सापर्टनि सायावसो बिसिम सफैनो हादों आरो बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन आंखौ अनसायलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय बयनिसिमबो बेनो औ थेंक इउ